हेलो लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननो गेन्द्राबिल बान्दोआव ना सारनायखौ देखायनो थांगासिनो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, हानायखिनि आं देखायलांनो नाजागोन लोगोफोर। गेन्द्राबिल बान्दोआव माबायदि मानसिफोर ज' ना सारदों नोंथांमोना आं बेखौ देखायलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। एबारसो मासे नागिरफैदों फुनायना फुराबलायबाय बिनिसो होना होनाय जायो। जालेसो बिनिसो होना होनाय जायाबा माथोब्रा जायबायदि लाना फैबाय। हामालै हामा मालिक जायो लेबु नाखौ फैलाबसिनासो नांदों आंनाव मुसुर फैलांलाबाय थादों बेखौनो हाखाबो थिखोना लाबाय थानांगौ फैलाबसिनदों आङो माबैखौ साफैदों माबायदि नायनो हानायखौ नुग्रोनानै लाब जायो सिनि खानायखौ हाब जाबोदों जोंनिया खांखिला माथाम गोखा गोखा बासा रासिलाय एबारसो ना फिथिख्रि ओंखारहांदों साला ओंखारहांदों दासो नाफोरखौ सोर सोर लाया जेबो नायाव मासि जेबो नायाव फैदां नाथुरनि गेजेराव थावै नावलाय लसो नायलाय नाथुरा हानि मोनबाय मालाय गुदि गुदियावनो फलखौ मारांलायबावलै नांलाया आंना ना फिसाया बुरजा फैगोन जायो जाबायथ' आं गैला नै गासिना लाजोब्बाय ना नांबा फ्राय जामारलै साना दासो बुजिनो नोंनो दहाय एदावग्रोबाय हा बुस्थुआ सारग्रोबाबो नाङा नाया लासारबाबो जाला लासारबाबो जायगा मोना जि जायगा मोना होमबा आयं गुन्दाया ना सायखैसै आयं लायलायदो एसे फाग्ला फाग्ला बासोन हरदों बिनि लायनांगौलै ना फुखुरि बैयो मा जायो एलाय आंनि जिखौ लांनानै नोङो फिथाइ बायदि नांखाबाय फिथाइ बायदि नांखाबाय बवा मानि नांदोंमोन मारा नांदोंमोनलै आलदासो होखानाय इस नाजोबसै आरो हले गिदिरखा गिदिर गिदिरखौ लाखादों खोमा ओरैबो दङ
मारै बिदि मोननो होबाय जोङो गाव खाथ्रा मोनखाबायलै माथो बोरै सलजोब मोनखि हे सलजोब जमनानै जमै सारनायखौसो गोग्रोमनाय खाना गथा खर'खौ सेस जौजों एवजायोसै मोदोम होनानै आंना जायाना नों बिदिया जायो मालाय बेलाय नुवाखै नों बे आं माथो साना नांगोन जाबाय रानदो बिदि नङा दासो खेबसे सारदों आङो आं मोनाखै मेल्ला गलां जादों बियो गाबोन दसे नोंसोर सौसिनाय जमदोंसोना जमना होनदोंलै बारा गोबाव दसे जमना होनदों बांद्रा मेल्ला फैदों खमसो एबार खेबसेनो नै सोंनांगौरा खेबनैबो जादों बेयावसो जायाखै उनाव फैनावरा एफा खाथियाव जाबायनो उन्दो खथा मोनखो गैया नै बेल' दासो बुंनि सल मेखना थां थाब माबा गादिनायब्रा खिनावसो जाबा गादिनो जाबा नोंनावसो थां आंनो थाया होनबा गादिना लाबानो थायो नाया जिलेले आयु जिलेले दाननायसो जाबाय मेसिनजों होनाय जायाखै माथोब्रा याली बारा मोनसिनि याले हाले मेसिनजों होनाय जायो खांखियाथ' खयबार फैयो masih mana? Pergi gitu ngalina paril sana. Lari, kalau gimana deh? Ada siapa? Ada, cuma ada yang ini kol. Ya, kalian di mana?